खालामदों। गिबियावनो रादाब नायगिरि बयनिसिमबो खुलुमबाय। आंनि मुङा जाफुंसार ब्रह्म। आं पिजि थार्ड सेमिस्टार हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे फरायसा। दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि बिसायख'थि जानानै थांबाय। बेयाव आं गाहाय नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि पदआवहाय आङो गेलेदोंमोन आरो 441 हिउज मार्जिन लानानैहाय डिफारेन्सजोंहाय आङो देरहादों आरो आंनि देरहानायनि थाखाय आंनि जेसेबांखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जेसेबांखिनि फरायसा बिथांमोननिसिम आं गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावो आरो आंनि सापर्टार्स भटार्स बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गासैनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि सेन्ट्रेल कमिटि एबसु डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु आनसलिक कमिटि एबसु गासैनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावो आरो फिन खेबसेबाव आंनि जेसेबांखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसा बिथांमोन सापर्टार्स भटार्स बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावो। टीम इउनिटिनिफ्राय साबेसे जायो? जोंनि टीम इउनिटिनिफ्राय जोङो 10 जन केन्डिडेट होदोंमोन। बेनि गेजेराव जों 8 जन जोङो देरहासार जानो हादों। माबायदि खामानि मावलांगोन फैबाय थानाय समाव जोङो स्टुडेन्टनि जेंनाफोरखौ जेसेबांखिनि बिथांमोननि जेंना बिसोरजोंनो लोगो नांनानै बबे जेंनाया गोनांथारसिन बेखौ जोङो प्रायरिटि होनानै बिथांमोनजों लोगो नांनानैनो जों खामानिखौ मावलांगोन। जायफ्रा देरहादों हायासै बिथांमोननि हान्जाखौ खामानि मावनायाव माबायदि हेफाजाब होलांजानो लुबैयो नोंथाङा? जायफोरा देरहानो हायासै बिथांमोननिसिमबो आं बिथांमोनखौ बुंनो सानो जे जों जयैनो मावलांगोन। जोङो दिनै बे मोनसे गेमसो जेननाय देरहानाया थाखायो बयहाबो मोनसे एक्सपिरियेन्स जायो। दा बिथांमोनखौ आङो जोंहा जुदि खामानि मावनायाव माबाफोर जोङो माखौबा मावनो हाख'वा जायोबा बा एखमब्लाफोर माबाफोर साजेसन जायोब्ला बा एखमब्ला माबा मोनसे गिदिर प्रग्राम जायोबा बिथांमोनखौ आं खावलायो जे बिथांमोनहा जोंजों ज' फैनानै जोंजों खामानि मावनांगौ आरो बिथांमोनखौबो आं खावलायहरो जों जयैनो खामानि मावलांगोन। जोङो खुनु बाव एगेन्स्ट बा अप'नेन्ट बिदि गैया जोंहा। जों जयैनो खामानि मावलांगोन आरो बिथांमोननि साजेसनखौ आं जेब्लायबो लागोन।